सानसेखालि पिटर आरो जहना आरज खालामनो 9 मुगायाव मन्दिराव थांदोंमोन। बेयाव सासे जोनोमनिफ्रायनो लेंग्रा जाजानाय मानसि दंमोन। सानफ्रोमबो मन्दिराव थांनाय मानसिफोरनियाव बिबायनो बिखौ बेयाव बाननानै दोनहैयोमोन। जेब्ला पिटर आरो जहनखौ मन्दिराव हाबनाय नुयो अब्ला बियो बिसोरनियाव दानफोर बिदों। हर माबाफोर हर जोंखौ नायहर। अब्ला लेंग्राया माबाफोर मोनगोन साननानै बिसोरनिथिं नायदों। बे समावनो पिटरा बिखौ बुंनायसै, आंहा सना एबा रुफा गैया, अब्लाबो आंनाव दंनायखौनो आङो नोंनो होयो। नाजिरेथनि जिसुनि मुङै आङो नोंखौ थोनो, नोङो सिखां आरो थाबाय। आरो पिटरा बिखौ आगदा आखायाव हमनानै बोखांदों। बे समावनो बे लेंग्रानि आथेंफोर आरो आग्रेंफोरा खोरोंदों। बियो थाबायै थाबायै बाज्ल'यै बाज्ल'यै आरो इसोरखौ बाख्नायै बाख्नायै बिसोरजों लोगोसे मन्दिराव थांदों।